हाग्रामानि फैसायाथ' दा बिथां मानगोना हाग्रामा महिलारिनि अबस्थाया बारा मोजां नङा होननानै आं फोथायो। हाग्रामानि फैसायाथ' दा बिथां मानगोना हाग्रामा महिलारिनि अबस्थाया बारा मोजां नङा होननानै आं फोथायो। खारन आंबो बिथांनिनो सासे रौनियामोन। लाइमोन BPFनि आफादगिरि हिसाबै आङो खामानि मावनो मोन्दोंमोन। आङो बिथांनि खोथाखौ A to Z सिम मिथिखागौ आरोखि, बारा बुंलायला, गुरुनि बदनाम खालामनाय रखम जायो। थांनाय दिनफोराव सरखार मन्थ्रि थानाय सत्तेव मोननै इलेक्सनखौ देरहानो हायाखिसै होनबालाय नै दिनै एलायन्सबो गैया, सरखारबो गैया, मन्थ्रि गैया, बबे हिसाब खिथाबजोंलाय देरहानांगौ जाखो? बेथ' नंखाय खोथानि। खारन बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै रोखाखासै। रोखा माने दा जिहेथु पिपल दलनिनो BTC आव सरखार, दा जाय माबाफोर जुदि आसनि जुदि लुबैयोबा बा माबाफोर जुदि आसनि थायोबा रुलिं पार्टिनि सरकारासो माबा आसनिफोरखौ रुपायन खालामखागोन नालाय। दा दिनै रायजो राजाफोरा जाम्बा जाम्बि नंला, आगोलनि तुलनायाव जथेस्थ' गोरों गोरा जाबाय। बिथांमोना राजनितिक खोथाफोरखौ बुजिनो हानाय जाबाय। दा थारैनो जुदि सरकारनि आसनिखौ जुदि आसा खालामोबा सोरखार हान्जायावनो थानानै बिथांमोना आसनिखौ लानो हागोन बा लानो हायो होननानै फोथायो आरोखि। आरो बे इलेक्सना जिहेथु BTC सरकार दानायनि इलेक्सन नङा, बे इलेक्सना जाहैबाय माने दिल्ली गभर्नमेन्ट पार्लियामेन्टारि दिल्ली गभर्नमेन्ट दानायनिसो इलेक्सन जिहेथु। खिन्थु रायजो राजाफ्रा सानदों माने बे इलेक्सनाव जों सहयोग खालामनानै देरहासार होनायनि उनावनो जोङो मथा मथि गावबा गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंना लानो हागोन होननानै बेखौ फोथायदों आरोखि। आरो बे सैथोखा। हाग्रामानि फैसायाथ' दा बिथां मानगोना हाग्रामा महिलारिनि अबस्थाया बारा मोजां नङा होननानै आं फोथायो। खारन आंबो बिथांनिनो सासे रौनियामोन। लाइमोन BPFनि आफादगिरि हिसाबै आङो खामानि मावनो मोन्दोंमोन। आङो बिथांनि खोथाखौ A to Z सिम मिथिखागौ आरोखि, बारा बुंलायला, गुरुनि बदनाम खालामनाय रखम जायो। थांनाय दिनफोराव सरखार मन्थ्रि थानाय सत्तेव मोननै इलेक्सनखौ देरहानो हायाखिसै होनबालाय नै दिनै एलायन्सबो गैया, सरखारबो गैया, मन्थ्रि गैया, बबे हिसाब खिथाबजोंलाय देरहानांगौ जाखो? बेथ' नंखाय खोथा आरोखि। बिथाङा दाखालि फैनानै नोंथांखौ बाखिराम होननानै बुंदों, मा बुंदों? बाखिरामा आंनि खेथ्रआव बारा सुट खालामाखै नामा। बाखियाथ' बिथांना बेसेबां कौटि बाखि दं बिथाङासो मिथिगोन। जाय हक, बिथाङा बिदि एसे इथिकिं खालामनाय सभाबा दंखायो। आं बेखौ बारा गाज्रि मोनाखै। बिथाङा मा बुंबाय थाथों, खिन्थु बास्तबआव रायजो राजा बिथांनि सरित्रखौ बुजिनो बाखि गैलासै आरोखि। अबयसे फैनो लागा दं 8 थारिखआव नोंथांमोनानो रोखा जागोन। बे 8 थारिखनि उनाव रायजो राजा फुरा अनुभब खालामनो हागोन। बे 8 थारिखआव जाय दैदेनगिरिया जइन जागोन, बे आं दिनै नामखौ मुंख'नो लुबैयाखै। बिनि उनाव रायजो राजा एकदम क्लियार जागोन आरोखि, जा BPFनि हाग्रामा महिलारिनि BPF दलनि अबस्थाया मा जानो थांगासिनो दङ। गोजोन्थों। दिनै बेयाव 150नि एसे बारा दङ, खिन्थु आरो 5000 जयनिं खालामनो लागा दंबायो आरोखि। दे गोजोन्थों दे।